संनाय खावनाय बे मा मैसो बेदर नायदो नै माखासेयाथ' मोनबाय सारायबा मोनबाय मोजां मोनदों ए हाबा जाहैयो दा ओमफ्राय नोंलाय मोजां मोनाखै खुलुमबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो गोबावनि उनाव न'निफ्राय जागायलायबाय मानो होनोब्ला न'खौबो आं नोंथांमोननो एसे दिन्थिनो नागिरदों एबा शेयार खालामनो नागिरदों आं न'खौहाय माने कालार होबाय कालार पेइन्ट दा कालार होनानै बेबायदि जाबाय नै सिगांथ' माने सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुदोंब्ला माने सादा गुफुरमोन ना ओमफ्राय दा नै जोमाखै एसे फिनिशिं टाच दंबावो दा फुनगासिनो दंबावो दा बुस्थुफ्राबो एखे गोदाव सोराव नै माने फुनगासिनो दं जोमाखै सिङाव एसे दं माथो नोंनि मा जाखो ससमा नोंनि ससमाया नोंलाय मा दोनखो महय बो गैया महय बो दोनाखै ओरैसो नाय सिङाव फैसा बेखौ नङा ओरै फै दा जोंनि रुमाबो नै बेबायदि एसे वाइट खामोन ओमफ्राय वाइट फुनफिनबावबाय बेलाय नानि मा थाङो बङाइसिम ओमफ्राय ओरै जाहैबाय किटचेनाव फुनथ'वाखै नै दाबो ओमफ्राय बेयाव सिलिंबो होनो हाथ'वाखै दा किटचेनावबो बेवहाय एसे दंबावो बाखि खामानि बेलाय बेनिफ्राय बेक साइडजों बेबायदि नै लोगोफोर बेबायदि नुबाय बेक साइडनिफ्राय नायदो एसे अब्ला लोगोफोर जोङो दिनैहाय थांगोन जाहैबाय हाबा जाहैनो दा बेनो जादों आमगुरिनि बालागारि सासे आंनि क्ल'ज फ्रेन्डनि लोगो बिनि फंबायनि हाबा बानजाय नार्जारिनि दा नोंथांमोना नायलांदो जों दिनैहाय हाबा जानो थांनायनि गासै माने मा जायो मा जाया लाजिदों गोबावजों केमेरा ओंखारनायखौ लाजिखो ना माखो बिमाया ओइ नानि थो थांसै दा मै थाङो बङाइ ओरैनो आवसाय नोंबो बेग लाबाय ए हेल' गाइस होनसाय खुलुमबाय ओरैसो खुलुमहरनांगौ दे ओरै खुलुमहरदो खेबसे दे खुलुमबाय मोजां होन दे औ थो थांसै दे थांसै दा फैदो औ सोबाय गोबावनि उनावहाय दिनैहाय माने फेमिलि ब्लग एबा फेमिलिनि भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय लोगोफोर जायफ्रा इन्टारेस्टेड नायलांदो फ्रायालाय माथो फुगासिनो ओरैलाय आया ओरैहाय सिमेन्ट मानजिगासिनो दङ ओमफ्राय नोंबो मानजियो नानिनो मानजिनो थालांदो दे थालाङा ए फैदो फै काम ओरै गारियाव औ ओरै औ बोरैथो गाखोनाय नोंलाय बेजों दे खेवदो थुफिया एसे ओरै बोखोनांगौ रा नों सालायो ए सालाया औ आं सालायगोन दे अब्ला जों गारियाव गाखोबाय लोगोफोर गारिजों थांनायसै नानियाबो गाखोबाय नै जिरायबाय मोजां मोनदों ए हाबा जाहैयो दा ओमफ्राय नोंलाय मोजां मोनाखै हाबायाव माने ज' थाङोला मोजांसिन मोनो दा माने माखासे मानसिफोर थांबावगोन दा दिन्थिलांगोन आंनि फंबाय बेवाइ बायदि लेट्स गो नानि अब्ला जों थांबाय थादिनि लोगोफोर नैबे जाहैबाय जोंनि गामिनि लामा दा सम गय फिथाइ माने मा होनोमोनलाय गब्ल'फुनाय गय फिथाइया माने खायसे राबाय जायगा बेनोसै जोंनि गामि बिथिनि थिनालि मा होनदोंमोनलाय नानि बिथिनि नानिया इदिसो जिरायबाय नै नावसाय नानि लुक दिस साइड वाव दानिया जोंनि साब बाजार मोनफैबाय साब बाजाराव थाथ'बाय माने नैबे साब बाजारनिफ्राय जोङो फंबायनि नैबे दखान दङ ना सोमखोरनि बेंक
ओमफ्राय बेयाव गाखोगोन आरो फंबाय आरो बेवाय बिनिफ्राय साब बाजारनि आंनि फेभरेट बुस्थु नैबे तामुल गय ओरैबायदि गोथाव मोनजायो बेयाव बेखौ जाग्रोदिनि अब्ला ओंखारबाय जोङो साब बाजारनिफ्राय आंबो गय जाखांबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय नै फंबाय गफि ओरैनो हर माने सोमखोर आरो ओमफ्राय बेनि बेवाय नै रेडि खासै दा होमब्ला उनाव सानै एक्ट्रेस थाबाय सिगाङाव सानै एक्टर गाखोसिगोन होमब्ला चलो मावैयाबो थांफानाय थाङा आं मावै हाथ' बोनो लांफैयो ना येस अब्ला थांबाय थादिनि लोगोफोर लोगो मोनसिगोन बै हाबाथिलियाव अब्ला मोनफैबाय जोङो हाबाथिलियाव बेनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरिनि बालागारि ओमफ्राय ओरैहाय माखासे न'नि जाथि बाहागिफोर नै बिसोरबो बालागारिनिफ्राय फैदों खिन्थु बालागारि गोरलै आरो इसिना दा जेराव दङ बे जाहैबाय बालागारि गेदेर गोदोबोनमोन खोमा ओइला हनै आब'मोना बाजैमोना बेनिफ्राय हिन्जाव गोदान लागो सौफैनायाव ग्रोब जों सौफैबाय नै हिन्जाव गोदान लागोनि गारि बेलाय नायदोंलै एसे खालामदों आलासि सौफैबाय जानांगौ टाइमबो जाबाय नालाय दा बालागारियाबो बेबायदि नै मेन बालागारि जाहैबाय बियो मा होनो बेखौहाय फुराना बर' गामि बियो बालागारियाबो बेलाय नै गयफ्रा दङ ओरैबो नै ग्रोम ग्रोमनो नै नोंसोरलाय माथो दा लोगोफोर नै बिराद गोलाव लाइन थारमाने बिसोर गासैबो जाहैबाय हिन्जाव गोदान लागोखौहाय बरायगासिनो दङ जोंबो बे समावनो ग्रोब सौफैनाय जाहैबाय दा नायलांदो हिन्जाव गोदान लागोखौ बरायनाय माबायदि नोंबो इउटिउबार नामा रा दा नोङो मा चेनेलनि नामा your channel name अब्ला जोङोबो आवगायबोबाय नै नानि मोना बा अब्ला हाबलांदिनि सिङाव गफि बे टाइमाव जि बिहिर जायो राजु ओमफ्राय माथो जोमै दाखानि मेनेजारालाय ड्रेसानो गानाखै जोमै दाखाया नुवाखै नै देख लादों ओरै जिरायथ'ग्रा नामा ओरैहाय मा सार ओरै औ रेस जिरायथ'ग्रा औ अब्ला जों ओरैनो थांनोसै बेनिफ्राय नैबे जाहैबाय रेडि हाबासालि दा नैबो नायदो नै बानजाय वेड्स आनिपा दासो लोगो मोनबाय नै जोङो साराखौ 66 + 66 जागौहाय मा जायो बेयाव ने हाबाया बिदा फंबायनि दा ओरैहाय जाहैबाय नै हटेलावहाय जागासिनो दङ हिन्जाव गोदान लागोखौहाय जाहोगासिनो दङ नै बयबो गोसो होनानै जागासिनो दङ बेलाय नोंसिनिनो दा नैबेयो फुंबेले केटारिं ग्रुप बेंटलनिफ्राय दे जायनो नांगौ कन्टेक्ट नाम्बारा दंखायो नै होगोन महिला गोजा नामा मेडाम नोंसिनिया महिला गोजा नामा महिला गोजा महिलाफोरनि गेजेरावनो जाय महिलाया सफैनो हायाखै बिनि फिसायफोर दङ आरो आच्छा संनायाखौ सोर सङो दस्रा आलदा नोंसिनि खुरनायल' आच्छा दे ओरै खुरगासिनो दङ नै गुरै आखाइजों आलासि बुजायनाय गोरोंजोब माने बिमाफोरसो नालाय ग्रुपमा महिला ग्रुप मोजाङैनो माने खुरना होयो जायनो नांगौ कन्टेक्ट नाम्बारखौथ' आं होना होखाबाय जोंनि एन्टायर चिरां डिस्ट्रिक्टआवहाय थांजोबगोन आरो जेरावबो खुरनायल' दा आब' नोंसिनो ने खुरनानैल' होयो दा संनाय गैया औ बे
जाखानाय गारनाय गैया औ खालि बे खुरनायनिल' आरो खुरनानै रानना होनाय ओमफ्राय बेनिफ्राय हटेलनिफ्राय लाबोना फैनाय बेदरफ्रा गावसोर गामिनिफ्राय जागोन आच्छा राननायनि बे आरो माने सिस्टेमेटिक राननाय ओमफ्राय बेदना जाहैबाय मा नैबे मा बेदर मैसो दाउ लकेल अमा ना बायदि रोखोम जादों हाबायावहाय मा होनांगौ बे दंजोबो आरो माने हाबानि मालिकआ मा गथायो बेखौ रानजोबबाय होजोबगोन आरो बे हाबानि सायाव जाहैबाय दे संनाय खावनाय बे मा मैसो बेदर नायदो नै माखासेयाथ' मोनबाय सारायबा मोनबाय खय केजि जाया मैसोआ 5 मन मैसो ओरैहाय संनाया दुलाराय होगासिनो नै हा दाउ लकेल मैसो ओरैबो होगासिनो दङ नै मा संगोन आदानिलाय मा संनो नागिरदों दालि संगायसै ओरै थोआ जादों दे बे मा आदा मैसो बेबो बा मेजेम ने मेजेम बरिया दे आलु कफि लाब्रा बोथोरनि औ हाबायावथ' बे हाबायाव दानि बोथोरावथ' आलु कफि लाब्रा थायाला समाया आलु गोदान बावसो कफि गोदान बरिया ना फ्राय सोरनि फेभरेट नायदो वाह नैबो एवदों बे गोथां मा जादों सा गोलैदेरदों नोंसोर खोलायदों दे जादो दे ओंखाम जाबाय दा माथो आखाइ फानै जाखो अब्ला ओरैहाय नै बेवाइमोन नानि बिमामोन जाबाय ओरैहाय नै नायदो ओरैहाय बयबो जाबाय बे ट्रिपआव ओमफ्राय जोंबो जासिगोन आरो होजेनबाय होमब्ला फुंबिलि पार्टिनिफ्राय दिनैसो मोनजाजेनबाय खुरनाय नोंबो केटारिंनि ए हौवाफोरनि ड्रेसा इदि नामा आच्छा दे मा जायो मैसोखौबो जायो अमा होजेनबाय औ ना अब्ला हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना जिरायबायनि लोगोफोर रिसिपसनाव दा बयबो ब्लेसिं होनानै निमन्त्रन होनानै थांगासिनो दङ दा जोंबो दसे उनावनो बिदाय लासिगोन लोगोफोर नै एबाराव हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ मोजाङै नायनानै लादो नोंथांमोना बानजाय आरो अनिपा बिनिफ्राय फट'ग्राफि भिडिअ'ग्राफिया जाहैबाय नैबे जोमै दाखा ग्रुपनिफ्राय बिथांमोननि ग्रुपआनो बेवहाय हांख्रायजादों बेनिफ्राय जायफोरनो नांगौ नैबे जोमै दाखाखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन हाबा बार्थडे पार्टि सेलेब्रेसन फट'ग्राफि भिडिअ'ग्राफि गासैबो नोंथांमोना मोननो हागोन बे समावहाय लोगोफोर एसे सैड मोमेन्ट एबा दुखुनि एसे सम जायो बेवहाय नोंथांमोना मिथिखागौ माने हाबानि समाव हिन्जाव गोदान लागोखौ एबा जाथि बाहागिफोरखौ बिदाय हरनायाव हिन्जाव गोदाना एसे इमोसनेल जायो नैबेखौहाय जोङो नायदेनिलाय लोगोफोर हिन्जाव गोदान बिमानो दाउ अमा बेदर जाहैनांगौ माबा मा होनो बे एडमिनिस्ट्रेटिभ ब्लकआवमोन खोमा दा ओमफ्राय बेयाव थांनानैहाय सिद्दा साहाजों गाहायावनो ग्राउन्ड फ्ल'राव
Bismillah.